फैलायालाय सिनेमानि मानसियालाय मा राजनितियाव फैलाबायदिलै बियो दामनांगौलै सालाखौ होलांगौसो आंथ' गियालै खाथिनिफ्राय नायनाया बारा मोजां नुवा फैलाखौ खाथिनिफ्राय हाथाय गिदिर गिदिर नुयो बे गोजाननिफ्राय नायबाथाय बिराद साइज नुयो ओंखायनो गोजाननिफ्राय नायबा आयो फैलायालाय माथो मोगथाङाव बिराद हेन्डसामसिन होनना बुङो खाथियाव नायग्राफ्रा बारा साइज नुवाखै आं दिनै बेबायदि होनो आरोखि दा आंनि थाखायथ' आखाइ खब्बाय दा इउपिपिएलनि थाखाय खेबसे आखाइ खबदो रायजोफोर थिगानो दङ जोंहा ओरैजाय जे लामा लामा बिराद माने बिपिएफनि फ्लेग नुदों बैखिनियाव दा बेखिनियाव जों सानखाबाय इउपिपिएलनि मिटिङा बे खाथियावनो जाखाथारगोन माने गोबां जायगायाव बेबायदिनो जादों आरोखि आङो बिपिएफनि बिराद गोदान गोदान गन गायनाय गोदान खुन्दुंजों खानाय बिराद लारि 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 जुदि लामा लामा फ्लेग नुदोंबा बे इउपिपिएल मिटिङा बे खाथियावनो खाबे दाख्लैबो दरंगा जुलियाव बिदिनो जादों आरोखि लामा लामा बिराद फ्लेग गायनाय दङ नायबा माने औवायाथ' गोदान गोदान फ्लेगाबो गोदान बेनिफ्राय जि मिटिं ओरै हाबलांनाय बेखैजायबो बिराद मोजां गंनै दं आरोखि ओरै नाहरबाय बिपिएफसो खोमालै होननानै फारसेखै थांबाय जोङो फारसेखै थांबाथाय माने बिपिएफनि फ्लेग गायनाया जोब्बाय आरोखि दा ओरैजाय मिटिं थाथावला बायदि मोनबाय ओंखायनो गिदिंबोफिननानै माने बै जि मिटिं जाहैगोन बे जायगायाव माने फ्लेग गांनै जे बिपिएफनिसो दं आरो मोनायाव गायना गालांनायनो उनाव खाथिथाराव मोनहैबासो इउपिपिएलनि फ्लेगखौ नुबाय नै बिदियाव दा नोंथांमोननियावबो बेबायदिनो नुदों दा ओंखायनो ओरैजायसो सानदों आरोखि दा बेस्राफ्रा बे मानसिया थैनो गोनाङाव एसे बाब्राबलाबायोना बारा दिन गैला 71 बोसोर जाबाय बिसोरो राजखान्थियाव 17आनो 71 जायोलै थैखासिगोन दे आरो होननानै जेबो होना जोङो दा बेबायदि आरोखि दा जियानो जा दा आंनि बेलायाव माखासे कुइसन जाबाय थायो बे फैलायालाय सिनेमानि मानसियालाय मा राजनितियाव फैलाबायदिलै बियो दामनांगौलै सालाखौ होलांगौसो आंथ' गियालै गिनाय गैया आरोखि आंना दाख्लैबो बिएसइउनिफ्रा होनदों फैलाया सिनेमानि मानसि आर्टिस्ट मानसि सिनेमाखौनो दिहुनबाय थानांगौ सिनेमा दिहुनबाय थाबा माने समाजा बांसिन लाब जागोन राजनितियाव फैनामोन ओरैसो दा बेखायनोथ' होनदों आरोखि आङो आर्टिस्ट मानसिया राजनितियाव फैयाबा डक्टर प्रफेसरा राजनितियाव फैयाबा आबादारिया राजनितियाव फैयाबा जाथिनि दैदेनगिरिया राजनितियाव फैयाब्ला बिजनेसमेना राजनितियाव फैयाब्ला सोर फैगोन साख्रियालाबो नंला आर्टिस्टबो नंला बिजनेसमेनबो नंला ससियेल वर्कारबो नंलिया बेबायदि मानसिखौ मा होनना बुङो फौसालियासो आधा खावनिया होमबा बिसोरसो राजखान्थियाव फैनांगौ नामा नङा होमबा दा बेफोर जाहैबाय ओंथि गैयि बाथ्रा दाने बिराद गिनाय मोनबाय बे बुदां बुलु फाग्ला आदायाबो बे आंनि खिथु फैलाबायखो आर्टिस्टफ्रा गैलालाय थांजोबा दिगदार जासिगोन जाबाय नामा आरो मस्क'आबो फैलायबाय आरो बिग्राय आदायाबो आं लासैसो ओंखारगोन र' ओरै जालायबाय आंखौ नोंसोर थांग्रोबाय था आरो जाय दा बेफोरखौ नुनानैसो गिखो ना माखो मोनथिला आरो दा बिनि गेजेरावनो आं मोनसे खोथाखौ बुंनो नागिरदों राजखान्थियाव फैनायनि जाहोनखौ मोननै मोनथामसो दं मोनसे गुबै जाहोनखौ आं बुंनि आरोखि 2016 मायथाइ बिटिसि बे एकर्ड दे जादोंमोन आरोखि दा बेवहाय आङो मोनसे डायलग होदोंमोनलै ओरैजाय दा हिनजावफोरखौसो गिलायलांलाय ओंखायनो तारमाने आं ओरैजाय होनदोंमोन आरोखि मेन्डेलायाबो आंनि सिगाङाव माबा माबि होनना लादोंमोन बै एकर्ड दे खालि क'क्राझाराव मिथिङाव
बिनि उनाव आंमोन बुंबाय आं ओरैजाय बुंदोंमोन आरोखि बै जोंनिया हिनजावफ्रा खालि माबा रिजार्भेसनल' बिबाय थायोना दानिया माबा चेयारमेननि रिजार्भेसन MCLA नि रिजार्भेसन MLA नि रिजार्भेसन दा आं ओरैजाय होनदोंमोन आरो बै हिनजाव मानसिफ्रा मा चेयारमेन जानो मोननांगौब्रा चेयारमेन होननायालाय मा होननाय जायो चेयार मानेथ' चेयार जाबाय जिरायग्राया मेन मानेथ' हौवा मानसिखौसो होनोना डिक्सनारियावथ' चेयार वमेन सोदोब गैया गतिके हिनजाव मानसिया बोरै चेयारमेन जानांगौ जाखो हिनजाव मानसिया चेयारमेन जानो मोना आरो हिनजाव मानसिया चेयारमेन जानांगौबा जों हौवाफोरनोबो नार्सनि रिजार्भेसन होनांगोन नङा होमबा आरो मा रिजार्भेसनल' बिबाय थायो जोंनिया बे माबाफ्रा बर'फ्रा खमायलांजोब्बाय सुबुं अनजिमाया जुदि खमायोबालाय बा रिजार्भेसन मोनबाय थानोलै ओंखायनो मोनसे खामानि माव आइजोफ्रा जे होनदोंमोन आरोखि आङो बे आइजोफ्रा मोनसे खामानि माव सुबुं अनजिमाखौथ' बारायनांगोन नालाय गावबागावनि फिसायखौ सासेयाव साबा हाबा खालामनो एलाव होदोंमोन बिदि होननानै मा होनदोंहाय बे फैलाया मा होनदों होसोदो ओरै जाहैबाय बाय खारनाया आंबो एकदम दांलाब दांथाब मेन्डेलायाबो खारफाबाय आंजों आंथ' बासआव खुनुरुखुम गाखोबाय मेन्डेलायाथ' हमजाबाय हिनजावफोरजों हमजानानै दोब्ला बुजाना मेन्डेलाना थाफियानो दोलाबाय आरो बे दिननिफ्राय मेन्डेलाया माबा लाव बेगर बेराम जायो दा बेबायदि घटना जाबाय बे घटना जानायखौ नोंथांमोना नुवाखै बे स्टेजआव जायाखै स्टेजनि उनथिंजाय जादों आरोखि स्टेजनि उनथिंजाय जादों ओरैबायदि डेन्जार जादों रायजो राजाफ्रा बेखौ नुवाखै आरो बेखौ जोंसो मोनथिसिगौ आरो बे घटनाखौ खालामनायाबो दहाय जोंहा बिआर फेरेंगा सारा बुंलांबाय जोंनि गेजेराव माखासे मुखा गाननाय लिडारफोर दङ जातीय संगठननि लिडारफोर जाय लिडारफ्रा हाग्रामा महिलारि आरो BPF नि सेम्पिटिखौ नागिरनानै जायखिजाया खामानिखौ मावनो हायो ओइदिनखालिबो बेबायदिनो जादों जोङो डायलगखौ होखांनानै स्टेजनि उनथिंजाय जिरायनानै थाहैबाय आरोखि बेखौ रायजोफ्रा जेबो मोनथिला दसे उनाव थांबाय बहा थांखो फैला मेन्डेला आरो जाहैबाय बिसोरनि सलुसना दिनै बेयावनो जानांगौ जाहैबाय आरोखि आं नायबाय सोरलै आं आफादनि नामखौबो बुंला दे जातीय संगठननि लिडारफोर बिथांमोनानो आं होनबाय मा जाखो मा जानोलै मा जानो नोंसोरनिया सलुसना बेयाव दानांगौ सोर लेंहरनायलाय बे फैला मेन्डेलाखौ जाहैबाय बेयाव सोर लेंहरनाय बे फैला मेन्डेलाखौ बै माबा लिडार माखासेखौ बेबायदि होनैबाय आरोखि फैला मेन्डेलाखौ बेयाव सोर लेंहरनाय दिनैनिफ्राय बेन जानांगौ बिसिना बेयाव आंथ' गिया आंखौ फैला गरमसो होनखायो जायगायाव सेंग्राफ्रा गासिबो गिजोबो आंखौ सिमलायाव लकेलाव मा जानोलै मा जानो जाहैबाय मा डायलग होदों बिसोरो कमेडि होनदों कमेडिया बिदि जायो नामा जों कमेडि नायफेराखै नामा आरो जाहैबाय मानसिखौ लाना कमेडि खालामाबा बे दाउ अमा बोरमाखौ लाना बेसे कमेडि खालामग्रा होनबाय आङो नोंसोरनिया सलुसना दिनैनो जाथारनांगौ फाइनाल सलुसन ओरै जाहैबाय ओरैबायदि माने गोबां खोथा बुंबाय आरोखि ओरैबायदि सानफ्लांबाय बे समाव हयथ' मेन्डेलानावबो ओइदिनखालि मा सिलाया दं गुलिया गैया पिस्तला आं होनबाय मेन्डेला पिस्तलखौ हरदो लिंखो गुलि गैलालै ओरै जाहैबाय गावनानै लागोन साइसनि आरो थारमाने बेबायदि अबस्था जाबाय जोङो बेनिफ्राय ओरैबायदि गोजोननाय मोनबाय जोंखौ बेयाव सोर बासायदों मिथिबायना एक्स BLTनि मानसिफोरासो बासायदों है मा जादोंलै नोंसोरो जाहैबाय बेबायदि बुंफैग्राफोरखौ मा जादों नोंसोरो र' बेखौ बेयाव दा रायलायगोन ओंखारलां होननानै थिनहरबाय थाथ' नोंसोरो जाहैबाय दाना मेन्डेला थांसैलै फैला आरो जोंसोर गिनाया बिदि जाम्बाना मानसिया मेन्डेला साला आला गला होनबाय आङो थांजायो बिनिफ्राय दा जों थांनांगौ 50-60 हाजार मानसिया खालि बे फैला मेन्डेलखौ नाहरगोन र' थाथ' होनबाय आङो खायदा लाबाय आं मोनसे खायदा दिहुनदों आरोखि आङो दाथ' थांजायाना दुब्लिबारि उनखैजायबो नायबाय थांजानाय लामा दं नामा एसेबो थांजाया
बिनिफ्राय दसे उनाव हेव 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 गाबबोबाय आरोखि अमित शाहआ फैगौ थारमाने हाबफैसिगौ आरो अमित शाहआ गारिनिफ्राय ओंखारनाय लोगो लोगो गासै एटेनसना बै अमित शाहनियाव थांबाय रायजो राजाफ्रा गसंनानै अमित शाहखौल' नायबाय आरोखि बे समाव मेन्डेला बोरैबा थुदो होनबाय आं होमबाना उनाव फैबाय फैनायखौबो रावबो नुवाखिसै आरोखि जोंखौ ओइ दिनखालि मेन्डेलाजों आंजों जों मोनसे समाय लादोंमोन बे बिटिसि सेक्रेटारियेट अफिसाव कुनु दिन आगान होफैला आं बुंदों आं आगान होफैगोन 2020 सनाव बिपिएफनि अपोजिशनजों लोगो लानानै बै बिपिएफनि अपोजिशनखौ सरकाराव लाबोनायनि उनावसो आङो बिटिसि सेक्रेटारियेटआव आगान होफैगोन आरो नङाब्ला जायखिजाया बबेबा मोनसे पार्टिनिफ्राय केन्डिडेट जानानै इएम नङाबा एमसिएलए जानायनि उनावसो आङो बे सेक्रेटारियेट अफिसाव गाफैगोन होनना दिनैसिम गाफैयाखै आं रायजोखौ आरो दिनै 2020 मायथाइयाव गमामायैनो बियो जानो थांबाय दं आरोखि रायजो राजानानै थांबाय बयबो सोलायनायखौ लुबैदों परिबर्तनखौ लुबैदों नङा होमबा बे परिबर्तननि धुवा बारदों बे नोंथांमोननि क'क्राझारावल' नङा दुलाराय बिटिसियावनो बे परिबर्तननि धुवा दिनै नांदों जोंनि बाक्सा जिल्लायावबो नांदों ओंखायनो फैगौ समाव बे इउपिपिएल हान्जाया जे सरकार दानो थांबाय दङ बियो दिनैनि दिनावहाय रोखा जाबाय बिपिएफआ जांख्रा जानानै नांगोल जांख्रा जानानै थांबाय उदालगुरि जिल्लायाव चिराङावबो होनदों बिपिएफआ 17 बोसोरनि नांगोल जांख्रा जालांबाय आरो बाक्सा जिल्लायावबो होनदों बे एखे बाथ्राखौनो नांगोल जांख्रा जाजोबलांबाय होननानै आं दिनै नोंथांमोननि बे जिल्लायाव नुफैदों गसाइगाव जिल्लायावहाय दिनै बिपिएफनि जोबथा नांगोल जांख्रा जानायनि सान बेखायनो बिपिएफनि मानसिफोरा 17 बोसोर संनानै दोननाय बे माइब्रा अफ्रिखौ लानानै 17 बोसोर फोराननानै दोननाय बे गेसाव बेदरखौ लानानै दिनै जोंनि साखाथि बाखाथि मिथिंनि सेर सेर नांगोल जांख्रा मानिदों सिबिनां रायजो राजा नोंथांमोन जोङो सिन्था खालामनांगौ गैया जोंनि हाखौनो सेनानै बिसोरो 17 बोसोर आबाद खालामबोदों 17 बोसोराव बिथांमोना जेबो आबाद मोनाखै जा मोनसे मोननै आबाद मोनदों बे आबादखौबो बिस गोनां आबादसो मोनदों जाय बिस गोनां आबादनि फिथाइखौ जानानै दिनै जोंनि बिमा माहारिया बुरि खाथंथं खानाय गोमोन जानानै थानांदों जोंनि बिफाया खाख्रेब ख्रेब बोरायफोरबायदि जालांदों आरो जोंनि अनसुलि फंबाय बिनानावमोना मा जादों बिसोरनि जौनि फुख्रियाव गोजोमनानै फाग्ला फाग्लि ड्राग्स जाग्रा जखाय लोंग्रा जुवा गेलेग्रा तास गेलेग्रा जानो गोनां जादों बेफोरखौ फोजोबस्रांनोनो जोङो दिनै इउपिपिएल हान्जाया गासैबो जाति जनगोष्ठीजों दाजानाय मोनसे राजखान्थि हान्जाया सान्थि गायसननो थाखाय बै अहंकारनि फिलफिलाखौ हायाव बोख्लायना दोननानै जुगामियै थांना थानायनि राहा लामा दानो थाखाय जोङो मोनसे राजखान्थि हान्जाखौ जोनोम होदों नंखायनो फै रायजो राजा नोंथांमोन जोङो बै नांगोल जांख्रा जानाय मानसिफोरखौ हारिखौ बिपिएफखौ जोङो मोनसे हारि होननानै बुंबाय बे हारिखौ जोङो मोनसे लामाजों नाथ्रोदना हरनि जाय हारिया दिनै गासैबो हारि माहारिखौ बिटिसिनि रायजो राजाफोरखौ सोबख'नाय जाख्ल'नाय नासयनाय गादबनायनि लामाजों जोंखौ लांनानै गाखोमोजोबनो नागिरदोंमोन बे मानसिफोरखौ जों मोनसे लामाजों थोनहरनि माब्रै थोनहरनो मैया नोंथांमोननि गामियाव बिपिएफनि माखासे लाबोजानाय खामला जाग्रा दारि मेना मानसि फैयाखैमोन होनबा खामला जाग्राफोर बै बायजानाय खामला जाग्रा मानसिफोरा नोंथांमोननि बे गसाइगाव जिल्लायाव फाथो दानख'नो हायैनि थाखाय बिपिएफआ फाथो दाननो खामला लानानै फैदोंमोन सिखा खंखाइ लायै लायै फैदोंमोन चिरांनिफ्राय चिरां उदालगुरि बाक्सानिफ्राय बै सिखा खंखाइ लानानै खामला फाथो दाननो खामला जानाय बिपिएफनि खामला जाग्रा मानसिफ्रा फाथोखौ दानफैदों मानो मिथिबाय बिथांमोना 17 बोसोराव धार ब्रुं ब्रुं जाबाय
जोंनि हाखौ सेजोबनानै बिसोरो हाग्रानि अमा बुन्दा, हाग्रानि मैसो भेरा, हाग्रानि मैदेर दान्थाल लाबोनानै जाग्लुंजोबनानै गाग्लिजोबनानैबो गालांदोंमोन, जायनि जाहोनाव जों आबाद मावनो मोनाखैमोन। दानिया बै धार ब्लुं ब्लुं जानाय, जखाय फेग्लेनानै मानसिफ्रा सोरलाब सोथाब जानाय, दिनै नोंथांमोननि बे गसाइगाव जिल्लायावहाय जोबथा नांगोल जांख्रा मानिनाय, माइक दामगुलुंबायनानै मोसाबायनाय मानसिफोरा दान मोनथामसोनि उनाव जोङो दान मोननैनि गेजेरावनो सरकार दानो थांगासिनो दङ। आरो बे दान मोनथामाव बे नोंथांमोननि जिल्लानि फाथोखौ जे हागोन ना, हानानै सोमबा दान मोनथाम नाङा होमबा राननो जानो, बिनि उनाव फागा जानानै बिपिएफ सानानै बिपिएफनि मानसिफ्रा फासि नांना थैजोबसिगोन रायजोफोर। मानोना फाथोखौ बिथांमोना दाननो चिरां बाक्सा उदालगुरिनिफ्राय खामला लानानै फैदों। बे फाथोजोंनो दिनै नोंथांमोननि जिल्लानि बिपिएफनि मानसिफ्रा फासि नांनो थांगासिनो दङ। सिबिनां रायजो राजा नोंथांमोन, जोंहा गिनांगौ गैलिया, प्रमान नायदो। आरो नोंथांमोना नायनो फैखाबाय, जोंनि गेजेराव माखासे बुजिनानैबो बुजियै, नुनानैबो नुयै, मोनदांनानैबो मोनदाङै, खोनानानैबो खोनायै माखासे सुबुंफोर दङ। बिथांमोननि खाथियाव थांनानै लाबाबो लायाबाबो जों साफ्रोमबो बिमा माहारिया, जोंनि फंबाय बिनानावमोना, जोंनि आदामोना, जोंनि आयं आफामोना खेबसे बिथांमोननो बुङै सैथोआ मा असैथोआ मा बिथांमोना लानाय लायैयाव उननि खोन्था। अब्लाबो हाग्रामा बुंनाय बायदियै दिनै जों सरकार दानायाबो रोखा। बेनिखायनो फै रायजो राजा नोंथांमोन, जोङो खेबसे संग्रिखांनि, जोङो खेबसे सान्थिनि मुङाव, खौसेथिनि मुङाव, जौगाथायनि मुङाव, समान मोनथायनि मुङाव आखाइजों आखाइ हमलायनानै इउपिपिएल हान्जानि सोद्रोमाफोर जानानै आवगायलांनि।